लोगोसे आंजों फैफानाय गोबां दाब दाब जायगानिफ्राय गोबां आइडियाफोराव एक्सपार्ट आरो रोंगौथि थानाय मानगोनां रोंगौसा नोंथांमोन आं समनि आंखाल जानानै आं दिनै गासैनिबो मुंखौ लानो गोसो जायासै बेयाव गिबियावनो आं बर' थुनलाइ आफादनि बे दिनै 64 थि जथुमायाव लेंहरनायनि थाखाय एस ए रिसर्स पार्सन आं बर' थुनलाइ आफादनि बयखौबो साबायखर बावो स्पेशली गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो आफादगिरि मानगोनां डक्टर सुरत नार्जारी आंनि मुङा निराला आं बर'नि देरनाय आं बर' मिडियामनि जेरै प्रफेसर पानिन्द्र गयारिया बुंदोंमोन बेबायदि सिरिजों आंबो फैनाय दिनैनि मुगायाव सोलायस्लु मुगायाव माबोरै फरायनांगौ बे मोनसे गिदिर थारमाने टपिक जेराव थारमाने जोंनि जेरै बर' मिडियामखौ नुयोब्ला फारसेथिं फोरोंगिरि गैया फारसेथिं बिजाब गैया फारसेथिं जोंहा स्कुलफ्राव इनफ्रास्ट्राक्चारानो मोजां गैया होमबा माबोरै जों सोलायस्लु मुगायाव दावगानो हागोन अब्ला बिनि सोमोन्दै आं बिथां बिटिसि गभर्नमेन्टनि मानगोनां डाइरेक्टर जगदीश ब्रह्म बिथांखौ बुंनो सानदोंमोन जोंनो फार्स्टआवनो फेसिलिटि नांगौ बिथांमोना खालामदों बिटिसि गभर्नमेन्टआ सुपार 50 मेडिकेल सुपार 50 इन्जिनियार सुपार 50 गोबां बिथिङाव सुपार 50 खिन्थु जुदि जोंनि प्राइमारि स्कुल गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि जुदि जोंहा फोरोंगिरि गैया बिजाब गैया माबा गैया होनब्ला माबोरै जों सोलायस्लु मुगायाव टेक्न'लजि बाहायनो हायाब्ला माबोरै दावगानो हानो बिनि थाखाय आं बर' थुनलाइ आफाद आरो बिटिसि सरकारखौ गोख्रैयै खावलायो जाहाथे बिथांमोना गोख्रैयैनो मोनसे जथुमा खुङो जेराव लं टार्म आरो शर्ट टार्म प्लेन लानानै मोनसे जों फोरोंगिरि गैयियाव बिजाब गैयियाव बा जोंनि स्कुलफोराव इनफ्रास्ट्राक्चार गैयियाव माबोरै दावगालांगोन मानोना जोंनि बे फोरोंगिरि गैयिया बिजाब गैयि आरो जोंनि इनफ्रास्ट्राक्चार गैयिया गोबाव सम जालांबाय थागोन बे समाव जोंनि गथ' गथायफ्रा माबोरै फरायगोन बिनि सायाव सावरायनो थाखाय आं बर' थुनलाइ आफादखौ खावलायो लोगोसे बिटिसि गभर्नमेन्टखौबो खावलायो आरो जोंनि एज ए गार्जेन बिमा बिफा होननानै मा जों माबोरै पार्टिसिपेट खालामनो दहाय बिथां माबाया बुंदों जे गणेश वारि बिथां प्र भाइस चेन्सेलर कटन इउनिभार्सिटियाव बुंदों जे रायज्लायनो रोङा जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि दिल्लीयाव आं दङ दा जेराव थारमाने एडमिसन फिसानो 6 मासाव मात्र 120 थाखा थारमाने बोसोराव 240 थाखा बुहुमनि जेसेबां इउनिभार्सिटि कलेज दङ बेनि सबसे खम दामाव फरायनो हानायानो जादों जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि निउ दिल्लीयाव बेयाव मा जायो एन्ट्रेन्स एग्जाम जायो एन्ट्रेन्स एग्जाम जानानै बेयाव थांनो हायोब्ला गथ'बा अल अभार इन्डियानिफ्राय थांनानै बेयाव फरायो दा माबोरै फरायगोन बेयाव जों मोनसे खालामनांगोन जे गथ'फोरखौ माबोरै इकुइप खालामनो मोनसे जाबाय प्रफेसर गणेश वारिया बुंदों जे रायज्लायनो रोङा लिरनो रोङा फार्स्टआव जोंनो एलपि स्कुलनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिमोन न'खराव रायज्लायनो फोरोंनांगौ बिमा बिफाया रायज्लायनो फोरोंनांगौ गथ'फोरजों रायज्लायनांगौ गथ'फ्रा रायज्लायनो सोलोंनांगौ रायज्लायनाया बेलेग आयदा दङ थारमाने जोंनो कनफिडेन्स जाहैदों जे जे मानसिफोरजों बेलेग जाथिजों रायज्लायबा इउनिभार्सिटियाव थांबा इन्टारभिउ होबा जों रायज्लायनो रोङा आंबो दिनैजों 13 बोसोर जाबाय जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटियाव जोंनि गथ'फोरखौ बर' गथ'फोर थांबा रायज्लायनायनि नङा बर' गथ'फ्रा आंनि खाथियाव फैया हारसा गथ'फ्रा आंखौ लेंहरो आंनो आइडिया लायो फैयो बर'फ्रा गावजों गाव बर'जोंबाबो रायज्लायबावा सासे सानै फैयो बिथांमोन बिसोरो गथ'फ्रा होमबा बिसोरो थारमाने स्मार्ट जायो थारमाने फार्स्टआव गुदियाव मा खालामनांगोन जोङो बिमा बिफा गार्जेन जानानै गथ'फोरखौ रायज्लायनो फोरोंनांगौ माबोरै हारसानि रायज्लायनांगौ माबोरै हिन्दीनि रायज्लायनांगौ बे नङा जों बर' जानानै हारसा रायज्लायबा थारमाने जोंनि हारिनि रावा गोमालांगोन बे नङा हिन्दी रायज्लायनो सोलोंनोबो होमबा कनफिडेन्ट फैयो कनफिडेन्ट माने मानसिया दागाबाजि जायो दागाबाजि माने थारमाने रायज्लायनो सोलोंनो हायो बे मोनसे गोनांथार दा इनफ्रास्ट्राक्चार बे जोंनिया स्कुलाव जेबो गैया नोंथांमोना बेयाव नुदों बेसे गिदिर मिटिं बेयाव बे मिटिंमोनाव बयनिबो कन्ट्रिबिउसन दङ नङा होमबा जों स्कुलाव बयबो जुदि एसे कन्ट्रिबिउसन खालामनानै स्कुलाव सोरबा बेन्च होयोबा सोरबा माबा होयोब्ला कम्पिउटार होयोब्ला सोरबा जुदि लेखाखौ बायना होयोबा सोरबा गोरिब गथ'फोरनो माबाखौनो बायना होबाय गाननाय जोमनायखौनो बायना होयोब्ला होमबा आं सानो जोंहा बर' मिडियामाव रावबो गोरिब थानाय नङा थारमाने जोंनिया बेनो जादों जे जोंनि गथ'फोर गैयाबा जों साननाङा जे जोंनि स्कुलफोराव जों सापर्ट खालामनाङा जेरै नोंथांमोना मिटिं दावथिं जेरै सापर्ट खालामो लोब हेफाजाब होयो रांखावरिनि बायदिसिना काइन्सनि हेफाजाब होयो बेबायदि नोंथांमोनखौबो बयखौबो खावलायो
जाहाथे फार्स्टआव जोंनि हारिखौ फोथांनानै लाखिनोबा नोंथांमोनहा स्कुलाव जेसेबो हायो दान हर बेन्चखौनो हर बिजाबखौनो हर बा लेखाफोर बायनानै गोरिब गथ'फोरखौ फोरोंनायनि मोनसे आइडिया थागोन उनाव लानानै फरेनाव थांनानै आखौ फैनानै आं फेल'शिप लानानै फैदों बेयाव जागोन www.scholarship.org बेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव गासैबो जेसेबां इन्डियायाव गभर्नमेन्टआ जेसेबां फेल'शिप होयो बेयावनो लिस्ट जाजोबो सोरबा डिफेन्सनि गथ'फोरा जुदि बिमा बिफाया थैयोब्ला डिफेन्सनि खथा दङ सोरबा जुदि मेरिटस दङ बेयाव इन्जिनियारिं कलेज बेयाव दङ सोरबा शेड्युल ट्राइबनि दङ एसटिनि दङ सोरबा साइन्सआव एमएससि फरायनोबा दङ डिपार्टमेन्ट अफ बाय'टेक्न'लजि दङ सोरबा बेलेग बेसिक साइन्स फरायनोबा दङ जुदि नोंथांमोना नांगौबा आं गासैबो इनफरमेसनखौ हरजोबगोन नोंथांमोना आङो इनफरमेसन मोनसे खौरां लिरहरबानो जागोन माबोरै फरायनांगौ बेखौ माबागोन ओमफ्राय दानिया सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव गुटै अल अफ इन्डियायावनो मोनसे कमन एन्ट्रेन्स एग्जाम जायो बे जाबाय कमन इउनिभार्सिटि एन्ट्रेन्स टेस्ट जुदि जों फोरोंगिरि जानानै गासैबो टेक्न'क्रेट बेयाव जिरायगासिनो दङ जों जुदि मोनसे ग्रुप जानानै जुदि मोनसे खालामनो हायो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लेभेलाव आरो कलेजफोरनि बा बुहुम फरायसालिफोरनि जुदि फोरोंगिरिखौ ज' लानानै जुदि खालामनो हायोब्ला जोंनि गथ'फोरखौ जुदि ट्रेन खालामनो हायो आं सानो जे सुपार 50जों लोगोसे गासिबो जेसेबां बर' गथ'फोर दङ बिथांमोनखौ जुदि जों ट्रेन होनो हायो इउनिभार्सिटिफोर एडमिसन जानांगौ इन्जिनियारिं एडमिसन जानांगौ जोंनो पिनुस हाज'वारि बिथाङा दङ IIT माद्रासनिफ्राय दा IIT गुवाहाटीयाव दङ बे एसे बुंगोन आं सानदों थारमाने ओंखायनो बयबो खौसे जाबासो जोंनि हारिया थांना थागोन जोंनि रावा थांना थागोन लोगोसे सोलोंथाइया मिडियाम बा लेंगुवेजनि जेबो माबा गैया आंनो बर' मिडियाम जानानै दिल्लीनि जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटियाव इन्डियानि नाम्बार 1 इउनिभार्सिटियाव जुदि फोरोंगिरि जानो हायोब्ला जोंनि बर' गथ'फ्रा गोबां गोरों गोरा ओंखारगोन आंनि बांसिन गोरों गोरा ओंखारनानै बिसोरो मोजां इनस्टिट्युट बा फरेनाव थांनानै फरायनो हागोन बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेयाव फोजोबबाय गोजोन्थों